दिनै जि 25 बोसोर तथा जि रुफाथि मायथाइ फालिनाय जोहोलाव बालिराम फुटबल चेम्पियनशिप बेयावहाय जोङो अल इन्डिया बेसिसाव होनाय जायो। जोङो देग्लाय बाहेरनिफ्राय वेस्ट बेंगलनिफ्राय मोनसे टीम लादों आरो गुवाहाटीनिफ्रायबो लादों। बेबायदियै जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय मोनब्रै टीम लानानै जोङो नैबे रुफाथि मायथाइयाव जोङो बे खेलखौ गेलेहोगोन आरो दिनैनिफ्राय जागायनानै 17 अक्ट'आव जोंहा फाइनेल जागोन आरो दिनैहाय जोङो आलासि हिसाबै हांख्रायना लाबोदोंमोन बारग' जोंनि बिटिआरनि CEM प्रमद बर' बिथांखौ हांख्रायदोंमोन आरो बिथाङा फैनानै बे खेलखौ बेखेवनानै गालांबाय आरो फैबाय थानाय समाव जोङो निस्सय रायजो राजानिफ्राय नैबे खेलखौ जोबजासिम सहाय मोनगोन होननानै आसा खालामदों आरो दिनैबो लैहोर लैहोर फैनानै जोंजों हेफाजाब होफैदों रायजो राजाफोरा आरो बिनि गेजेराव जोङो बे खेलनि जुगिदिनि जोंनि जोहोलाव बालिराम बर'नि आइडिय'ल'जि बिथांनि जि गुन गोनां गियानफोरखौ लानानै जोङो सोलोंनो हागोन आरो उननि दिनफोराव बेबायदिनो मोजां लिडार उजिगोन जोंनि ओनसोलनिफ्राय होननानै जोंहा मिजिंथिनाय दङ। बिथाङा सासे नेसनेल लिडार जोङो बुंनांगोन। बिथाङा गोदो समाव जेसेबांखिनि समाय दंमोन गावआ एबसुआवबो गोबां सम होदोंमोन आरो बेबायदिनो राजखान्थियाव ओंखारदोंब्लाबो बिथाङा बेबायदि मोजां बेबायदि गोबाव सम मोनाखैमोन। बिथाङा उदखारिनि जिउआव जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो बेबायदिनो बिथाङा गासै दिगावबो आखा फाखामोन। स्पर्ट्स बिथिं बा रायजो राजानि खामानि मावनाय रायजो राजानि अभाब अभिजुगखौ नायनानै ओनसोलाव मा जोंनि जिखिनि नांगौ हा हुबिदा बेफोरखौ रायजो राजानि थाखाय लाबोनानै होफैदोंमोन जों मोनथिनायाव आरो बिथांमोननि जुगिदिनो जोंनि बर'नि जायफोर लिडारफोरा सावरायनानै आन्दलन खालामदोंमोन आरो बिथांमोननि जुगिदिनो जोंनि बड'लेण्ड ओनसोला जौगादों होननानै जों मिजिंथिदों आरो फैबाय थानाय समावबो बिथांनि आइडिय'ल'जिखौ जोङो अरायसमबो लांबाय थागोन। जायफोरा जोहोलाव बालिराम बर'नि गल्ड कापखौ 25 बोसोरसिम लाना फैबाय बिथांमोनखौबो जोङो बरायगोन। बे 25 बोसोराव जायफोरा दखरा एबसुनि मावथि बा स्पर्ट्स सेसननि मावथि बा जोंनि टुर्नामेन्ट कमिटियाव चेयारमेन वार्किं चेयारमेन कनभेनर जानाय बिथांमोनखौ जोङो मोनसे मेमन्ट' होनानै बा जोंनि मेगाजिनखौ आर'नाइ होनानै जोङो बरायनाय हाबाफारिखौ लाबाय थादों। दिनैनिफ्राय लानानै जोङो जोबजासिम बे हाबाफारिखौ जोङो लाबाय थागोन।